Good morning everyone. Hello. दिनैनि मोनसे गोदान ब्लगजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो। दिनै आं गुड शेपार्ड नेशनेल स्कुलाव फैदों। जोंहा फिसाजोआनो बेयावनो फरायखायो नालाय आं भिडिअ खालामनो फैदों आरो। नायलांदो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो। In the name of school, so that the students and other people of this area, they can come and enjoy any kind of events in this area, and that is possible because of being provided the piece of land by Virat Narzari sir. So I would like to welcome Honorable sir for his valuable services for this area by providing the piece of land to the school authority. So I would like to welcome sir with an RO9. Other than this, we are unable to provide him anything else. So for that, sorry for it. Please clap your hands. Now I would like to request our SMDC President sir to come forward and to go ahead with a very short speech. Very good morning. At the very moment, I'd like to thank the school authority, the management committee, the principal, staff of this college for inviting me and to have an opportunity to This Mrs. Tapeshri Primary. So I would like to welcome with an RO9 from the school. Reverend, please. Thank you, Ayong, for receiving the presentation from the school. Now we will go forward for inauguration. Please come forward, sir. masih gorong sama hati itu kan sini ada nasi nih kayak aku ya sini bisa ke sini ya gorong bumbu ini mana nasi no gorong bumbu देखायनोसै र' आं नोंसोरनो सिगांनि ब्लगाव नुखादों कनस्ट्राक्सन सोलिबाय थानायाव दिनै अपेनिं लादों नालाय भिडिअआ गोलावबो जानो हागौ हेल' नों फैगौ दे लांनो हागोन भारा नांगोन ओमफ्राय हाय हनर नानिमोन फ्रा मानसि बिमाफोराबो गथिक एसे गथ' दं एसे बिमाफोर आरो बे स्कुलनि बिमाफोराबो आंनि भिडिअखौ नुबा साबस्क्राइब खालामनो हादो हाय होन नानिमोन Nanya? थाबायखौनो हाया बिराद गुवार गरमजों आरो मेंजोब्बाय आं बेबो जागोन क्लासरुम ओमफ्राय बेबो जागोन मा क्लासरुम जागोन आं नायाखै आरोना गथ'फोरा गावसिनि क्लासरुमाव जनानै दं मा क्लास नोंसिना नानि मा क्लास 2 हाय बोलो हेलो बोलो गुड मर्निं
जेखि जादों गथ'फोरा केमेरा नुनानै मा नोंनालाय हाथाया बायदिबाय माथो LKG भिडिअआ गोलाव जाबाबो अन्नानै नायलांदो पुरा गरम बिराद गरम आं अयथासार मोनबाय थाबायखौनो हाला आङो भिडिअआ गोलाव जाबाबो अन्नानै स्किप खालामालासिनो नायलांदो आरो नोंथांमोनहाबो जायहा गथ' फिसा दं LKG गोदान फरायनो लाबोनो हागोन बेयावहाय LKG निफ्राय 11 क्लाससिम जाबाय बेयाव Wait. Hello. Stay here. Outside. Stay outside. Abo, Stand back. खेबसेनो हर आब' जायाखै एसे लायाखै आं आं आखाइ लादों मा जादों हाला सोरो आयै थांसो मारगौ आं साराय गोसोम बायदि मोखां लानानै पुरा फारा फारि जादोंहाय मालाय काप गोजा सायाबो गैया दाबो बुद जादों गोसोमथार बुदा बुदालाय गोसोम जाखायोना अबेथ' गुफुर जानांगौ जाखो साननायखाय गोसोमथार बुदा नै आं बायदि आं मानसियाबो गोसोम नालाय बुदाबो गोसोम नानेखा गोनां नानेखा फारसेल' हिमालय बिमा बोरा नोंखौनो हराखै आं खोन्थाबाय थाखानां हिमालय माबा मैदुर बिमा बोरो नानियालाय जादों जारौ मोजाङै जा थाबथागोन दे गोदोनाफ्राव बुद जानोसै साहा लोंसै दानिया थांनोसै न'आव बयखौबो बाय होनलायनोसै आंनाव थला नै आंना स' आङो आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दिनैनि भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांदो सनाफोर स' बाय